बे समाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बिपिएफनिसिम मोनसे गिदिर चेलेन्ज लादों। जुदि मुसलपुर बियाबाव बिपिएफआ मोजां कमिउनिटि हल दिन्थिनो हायोब्ला अब्ला राकेश ब्रह्मआ इएम बिबानखौ नागारगोन। बेबायदिब्ला थारैनो मुसलपुर बियाबाव थांनाय 17 बोसोर सरकार दालांनाय बिपिएफ सरकारा गंसेबो गाब गोनां राजहुवा हिसाबै लुनानै गालांनो हामाराखै नामा? बेयाव मोनसे गिदिर सोंथि। आरो जुदि बिपिएफ सरकारा मुसलपुर बियाबाव गांसेल' जुदि गाब गोनां प्लास्टार गोनां बिल्डिं दिन्थिनो हायो अब्ला बिथां बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बिटिसिनि इएम बिबानखौ नागारगोन होनना बिथाङा राजि जादों। बिथां राकेश ब्रह्मनि बेबायदि गोख्रों बाथ्रा बुंनायाव मुसलपुर बियाबनि बिपिएफ दोलोआ राकेश ब्रह्मनि सायाव मा बुंगोन? थारैनो मुसलपुर बियाबनि बिपिएफ दोलोआ बेबायदि गंसेबो गाब गोनां राजहुवानि थाखाय बिपिएफ सरकारनि आमोलाव लुनाय दिन्थिनो हामानाय नङा नामा? बे चेलेन्ज लानायनि फिनखौ फैबाय थानाय समावसो मिन्थिजोगोन। आरो जोङो समग्र मुसलपुरनि रायजोफोरनो बुंफोरनानै होनो हायो आरोखि। एसेबो गैया, बेसेबां बुंबावनो, माने गाद' बेसे खोमा गैयि आरो माने बिखा गैयि थै गैयि मानसिफोरखौ जों बेसेबां बुंबावनो। बेफोरो गाद'फोर बायदिसो मानसि, उदगाद' जायखौ होनो। थारमाने लासिं सिं परिबेस, मोनसेबो गामियाव मोनसेबो न' गैया। बिजि सान्दाबो मोनसे बिसोर 17 बोसोराव गारना होनो हायाखै। दिनैनि दिनाव दुगा दुगा खोथा लेक्सार होलागासिनो दङ। खामानि जायाखै, उमुक जायाखै, जों मावखानायसो तुमुक मावखानायसो। आंथ' होनदों मुसलपुर समस्थियाव मोनसे जुदि गाब गोनां न', मोनसे जुदि थिं नांनानै थानाय न'आव जुदि आंनो देखायनो हायोबा, इथाखौ जुदि प्लास्टार होनानै देखायनो हायोबा, आंथ' गाबोननो इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो आंनि जे बिटिआर सरकारनि इएम जे पस्ट दं बेखौनो गारगोन होननानै आं रादाय होनो हायो। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।